বেশি লাগে কি করবে তিন মাসের ভিতরে জোরটা নাই তিনি সিনিয়র ATJDA অল ত্রিপুরা गवर्नमेंट डॉक्टर्स एसोसिएशन बावहाय जोङो खायसे हेल्थ केम्प खायनाय दङ मेगा हेल्थ केम्प जत' डिपार्टमेन्टनि स्पेशालिस्ट डक्टर खायनाय हायाखै तिनि रुगिरक नायजानाय इभेन चिकन ऑपरेशन जुदि नांखा हांखाबो बेखौनो खायजानाय ओमफ्राय अमो रेजिस्ट्रेशन मियान सिमिन तमसिनर तिनिबो रेजिस्ट्रेशन खाय रुगि नायजामानो ओमफ्राय ताव फुं 11टानि सिबिन जों जेंग्रि लायसनाय जेंग्रि सारि 3टा बा 4टा जरा जे रुगि दंसा जों रुगि नायलायनाय ओमफ्राय अमो तिनि फाइ सबायखौ आरो ATJD वेस्ट डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट डक्टर सुगमल सरकार बेकरिनि डाक्टर देखो दङ डक्टर सिद्धार्थ देवरमा मेम्बार ATJD-नि ओमफ्राय बखाय साइकेट्रिस्ट AGMC-नि बरगुन AGMC-नि डक्टर